गाबोन 25 एप्रिल शुक्रबार रंजालि बैसागु फोरबोनि इउएन एकाडेमि रुनिकाटा आरो राइन' क्लाब थाइखाजरा मोननैजों लोगो नांनानै मोनसे लांदां बैसागु मोसानाय कम्पिटिसन खुंनाय जादों। बेखौ नैबे थाइखाजरानि गेवलां गेलेग्रा फोथाराव लानाय जादों। दा जोंहा कम्पिटिसना मिनिमाम 30 जननि मोनसे टीम जानांगोन दामग्रा देग्राखौ लादेरनानै आरो बे कम्पिटिसननि जेनाखि फार्स्ट प्राइज बे फार्स्ट प्राइजआ मोनगोन 51,000 51,000, सेकेन्ड प्राइजआ मोनगोन 25,000 25,000, थार्ड प्राइजआ मोनगोन 15,000 15,000 आरो ब्रैथि बान्था हिसाबै मोनगोन 10,000। आरो बेजों लोगोसेयैनो बेलासियाव नैबे बैसागुखौ गाजा गोमजासिन खालामनो थांखि लानानै जोंनि देंखोनि राजा बिग्राय ब्रह्म आदा, गौतम ब्रह्म आदा आरो जोंहा बर'नि सासेल' नायलो जाल' जोंनि आगुनि देंखोगिरि बा गोजौ थाखोनि देंखोगिरि आब' सुलेखाया बेवहाय बाहागो लाफैगोन। बेलासिनि 6 बाजि जानाय लोगो लोगोनो जोङो बे साथामबो जेनाखि बर'नि गागि मेथाइ खनगिरि बिथांमोननि हारिमु मोनाबिलियाव जोङो ज' नैबे बैसागुखौ रंजाफानो हागोन। बादायलायनाया बबे समनिफ्राय जागोन आरो? बादायलायनाया जोङो बेलासिनि 1 बाजिनिफ्राय जागायनो नागिरदों। बिनि थाखायनो जाय बिथांमोनहा बेयाव बादायनो होननानै मुं थिसनबाय एबा मुं थिसननो नागिरदों बिथांमोनहा सानजौफुनि 12 बाजि जानाय लोगो लोगोनो फैनानै जोंनाव मुंखौ थिसनफैनांगौ आरो जोङो गासैबो थाग थियारि खालामखांनायनि उनाव 1 बाजिनिफ्राय बादायलायनायखौ जागायजेननाय जागोन। देग्लायनि बैसागुआ ओरैनोबाबो बिराद गाजा गोमजा जाखाथारदों, जेरावबो फालिदों। दा नैबेखौबो जोङो गाजा गोमजा खालामनो थाखाय आङो गासैबो रायजो राजा आइ आफा बिथांमोनखौ लैहोर फैनानै मदद आरो हेफाजाब होफैनो थाखाय आं गुरै खावलायदों। नुनो मोनदों बेयाव इउएन एकाडेमिनि जानानै बे प्रग्रामखौ फालिनो नागिरदों। थांखिया मा ओरैनो? थांखिया जेबो नङा, जेनाखि बैसागु जेनाखि फालिनाय गाजा गोमजायै जोङो ट्रेडिशनेल भाबै बर'नि जेनाखि मोनसे हारिमु कालचार बिनि सायावबो खामानि मावनो आगान होदों आरो लोगोसेयैनो इउएन एकाडेमि रुनिकाटाया एबार एकाडेमिक सेसननिफ्राय हायार सेकेन्डारि सेक्सनखौ जागायजेनगोन। दा बेफोर गासैबो बिथिंखौ लानानै हारिमुनि सायाव बिथिङावबो एसे एनै खामानि मावलांनो बेफोरखौ साननानै एबार सिगाङावबो खुङोमोन, गेजेराव खननै खनथामसो गेप जादों। एबार देग्लाय बोसोरनिफ्राय आरो नैबे जेनाखि लांदां बैसागु मोसानाय बादायलायनाय बेखौ खुंफिननो थांखि लानाय जादों। बे बादायलायनायाव सिगांग्रो रेजिस्ट्रेसन खालामनायाल' मोसानो मोनगोन ना उनाव फैनायाव मोसानो मोनगोन? सिगांग्रो खालामनायाथ' मोनखागोन आरो हमनानै ला गाबोन 12थानि गेजेराव जुदि फैनानै मुं थिसनफैयोबा जोङो बिथांमोनखौबो एक्सेप्ट खालामनाय जागोन। नाथाय खोथाया बेनो, मोनसे ग्रुप बा मोनसे हानजाया 30 जन जाथारनांगोन। बियो नङाखि 30 जनबो मोसाजोबनांगोन, मोसाग्रा आरो दामग्रा देग्रा गासिबो लाफादेरनानै 30 जन जानांगोन। फुराना माबाखौ लांफिननो नाजादों। आङो थांनानै नुदों टेन्ट हाउसनि गोबां औवा गोरान बाहायदों, जि बाहायदों, बांद्राय मडार्न नुदों आं जुदियाव थांनानै। दा बिनि थाखायनो एसे मैया सानखांलायनानै बयजोंबो रायलायलायनानै जोङो गोदोफोरबो हाबाफ्राव बाहायोमोन थालिर बिलाइ बा थालिर बिफांखौ जोङो बाहायोमोन, थिग बेबायदिनो एसे ट्रेडिशनेल लुकसिन होनो, एसे ट्रेडिशनेल नुथायखौ होनो थाखाय नैबे थालिरनि बिलाइ आरो थालिर बिफां बेखौ जोङो बांसिनै बाहायनानै नैबे साजायनायफोरखौ आखायाव लानाय जादों।